खुलुमबाय। दिनै 21 फेब्रुआरि 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। जेरावबो हेंथाल' मोननो हागौ, साननाया मोनसेबो जाफुंनाय नङा। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। बृष राशि। फालांगिफोरनि थाखाय गाहाम सान, मुलाम्फा खालामनो हागोन। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। मिथुन राशि। मोजां मोनलायनायाव अनलायनाया बांगोन, गोजोननि सम बारहोनो हागोन। मोजां सान। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कर्कट राशि। जेखि मावनो आखायाव लाया हेंथा मोनगोन, साननाया जाफुंनाय नङा, गोसोखौ हमथा। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। सिंह राशि। जेंना जेंसि थानाया जोबस्रांगोन, सुखुखौ मोननो हागोन। मोजां सान। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 11। कन्या राशि। जेरैबो सान्थिखौ मोननो हागोन, जेखि मावा जौगानाय फैगोन। मोजां सान। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। तुला राशि। मोजां खामानियाव आगान सुरनो हागोन। दिनैनि साना शुभ सान, जेखि मावा जाफुंगोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। वृश्चिक राशि। मोजां रोंगौथिनि थाखाय मान मोननो हागोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। धनु राशि। बहाबा दावबायनो मोननो हागौ, गोसोखौ सान्थि मोनगोन। मोजां सान। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। मकर राशि। दिनैनि दिनाव खस्थ' मोननांनो हागौ, जेखियानो जाया गोसोखौ हमथा। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। कुम्भ राशि। माबा मोनसे खहा जानो हागौ, गोसोखौ सान्थि मोननाय नङा। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 10। मीन राशि। जेरावबो गोसोखौ सान्थि गैयै मोननो हागौ, गोसो हमथानानै थानाया गाहाम। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। दिनै राशिफोरनि एसेनोसै, गोजोन्थों।